गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। स्पेसियेल रिकगनाइजेसन एवार्ड मोननो हादों बर'नि सासे आगोमा फिसा बिश्वजित गयारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनसाइदाम धलापारा गामिनि MST बिफानाव डाइरेक्टर महरै गोख्रों हाबा मावग्रा बिश्वजित गयारिया बावैसो साननि सिगां गुवाहाटी नोगोरमानि बालिपारा फाउन्डेसनाव गोजौ थाखोआव सिनायथि होनाय मोनसे बालिपारा फाउन्डेसन एवार्ड राननाय फोरबोआव सिनायथि एवार्ड आजावनो हादों। बे फोरबोआव सासे एवार्ड मोनगिरि महरै बिश्वजित गयारियाबो गोजौ थाखोनि सिनायथि एवार्डखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायो। बेराफारसे बिथाङा ओनसोलनि आरो बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खमैबो बे फोरबोआव मोन 15 हादरफोरनि एवार्ड्स मोनगिरि सुबुंफ्रा बाहागो लाफैदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि 22थि बोसोरसेले जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय। उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 22थि बोसोरसेले जथुम्माया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 24 आरो 25 दिसेम्बर 2023 खालाराव गेलागाव तुला सुपुरि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। बिनिनो जोबथा गेवलां मेलखौ बेखेवना होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लायो रौता कलेजनि गोरायुं नीलकान्त बाग्लारि आरो उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आसारि गहेन चन्द्र बर'आ। लोगोसेनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोत्सर गयारि, मंगलदै लकसभा बियाबनि MP दिलीप सयखिया आरो बाथौ धोरोमनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाना बाथौ धोरोमनि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। मिरु एबसुआ रहेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान बावहैदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे हानजाया आसिनिफ्राय देग्लायनि प्रतिमा बरुवा फान्डे 2023 बान्थानि थाखाय सायख'जानाय मानगोनां रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि नखराव थांनानै एबसुआ बिथांखौ बरायहैदों। बर'नि हारिमु बिथिङाव मैखोमै बिहोमा होनाय रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा 1956 मायथाइनि 12 जुलाइ खालाराव दतमानि आंथिहारा गामियाव जोनोम मोन्दोंमोन। दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो गुदि हारिमु आफादनि बोसोनगिरि बिथाङा आथिखालाव दतमा रंजालि संगीत एकाडेमिनि गोरायुं आरो डक्टर सपा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज क'क्राझारनि गेस्ट लेक्सारारबो। बिथाङा बबा, आलायस्रि बेहेर, आब' गुमुर, इनायनि फानजारि, सोर बुहुर, सिमांफारा बर' सावथुनफोरखौ दिहुननानै बर' सावथुननि मानदण्डखौ जोबोद गोजौआव दिखांलांबाय। बे बरायनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुआबो मिरु आफादजों जयै बाहागो लानानै बरायफायो। से थाखोल अनुकुल चन्द्रनि गोथार 136थि बोसोरारि जोनोम सान फोरबो फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय उत्तरपारा गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों से थाखोल अनुकुल चन्द्रनि गोथार 136थि बोसोरारि जोनोम सान फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजित ब्रह्म बिथांजों लोगोसे BTSनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों। सालाकाथि दख'रा एबसुनि 14थि थान्दै जख'न्थाइजों लोगोसे साम्फुर दालाइसा एबसुनि 15थि थान्दै जख'न्थाइखौ 24 आरो 25 दिसेम्बर साननैनि हाबाफारिजों खुंफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि दख'रा एबसु आरो साम्फुर दालाइ एबसुआ जथायै सातबेन्दे गामिनि फोथाराव 24 आरो 25 दिसेम्बर साननैनि हाबाफारिजों सालाकाथि दख'रा एबसुनि 14थि थान्दै जख'न्थाइ आरो साम्फुर दालाइसा एबसुनि 15थि थान्दै जख'न्थाइया मैया जोबनानै थांबाय। बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आथिखाल बर' हारिनि राजखान्थि, सोलोंथाइ, समाजखान्थि, लाइमोनफोरनि बायदि बिथिंनि जेंना
बिटिआर गोजोन गोरोबथा बायदिनि सायाव गुवारै बिबुंथि होयो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।